आंनि नामा फरमे ब्रह्म आं बारिगारानि बेराङाव एरियानिनो नाथाय आंनि हिनजावा अबाय थांदों आं बेखौ दासिमबो खबर मोनाखै मबाइला सुइच अफ लादों आं जेला खामानिनिफ्राय न'आव सफैयोबा मानसिखौ नुफैयाखै दा फन हरै हरै मबाइला सुइच अफ जादों दा अबाय दङ बेखौथ' आं सोङै सोङै ओरै बिहावनावबो खबर लाबाय दा बिहावनावबो न'आव थाङाखै लोगोफोरनावबो सोंजोबबाय आलासि गासैयाव कन्टेक्ट खालामजोबबाय रावनावबो मोनाखै नाथाय बगिनि गामिया जाबाय फकिरा लांदां फारानिमोन बिमानि नामा आइगालि ओमफ्राय बिफा नामा सन्तोष नार्जारि आफानि नामा नाथाय बिसोरनावबो खबर लाजोबबाय बिसोरबो दा खबरखौ मोनाखै नाथाय मा हिसाबाव आंखौ बेदि जेनेबा थांखो न'आवबो जेबो दावराव दावसिबो जायाखै बुलाय सुलायबो जायाखै नाथाय आं बिसिबां अनो गावखौ आरो गावबो आंखौ अनलायलायो दा बोरै बेबायदि जाखो बेखौ बुजिनो मोनासै आंनि बिहामजो बगि ब्रह्मआ दाख्लै सुनिबारावनो दावरावबो जायाखै नांलायाखैबो खमलायाखैबो आंना फिसालाया गारिसो सालायो दाबसे जायगायाव थाहैनानै लामा ससेयावनो फन हरनानै खोनानानै बारै सफैफिनगोन माला सफैगोन आंहाबो हाय हाय दुखु जानानै बेखौनो दा फैफिनजानो लुगैयो आंनि बिहामजो बगि ब्रह्मखौ न' होननानै होसोबोदो आरो फिसौ दङ 9 बोसोरनि आलाय सिलाय दङ बेसेबां दुखु जों फैफिनजानो लुगैयो बिहामजोखौ नांफिनगौ जोंनो बिहामजोखौ जानायाथ' जोंना आंनि बिबोनां दुइसिननि खर'सामोन ओमफ्राय गामिनि नामा बिरहांगाव एरिया बारिगारा आरो आंनि बिबोनांनि नामा फरमे ब्रह्म आरो जोंना बिजावजालिनि नामा बगि ब्रह्ममोन आरो 23 थारिखआव जोंहा ओरै आंनि बिखुनजो ओमफ्राय बिखुनजो आलासि सासे दङमोन नालाय ओमफ्राय बेरायनो होननानै जोङो फन हरदोंमोन आरो आं 2:35 ओमफ्राय बेनो लास्ट आरो ओमफ्राय बियो आं नोंसिनाव बेरायहैनो नागिरदों आइबो थांनो नागिरदों बिखुनजो आलासिबो थांनो नागिरदों होनदोंमोन ओमफ्राय नै आंना बोराया फैसा सोनो हरदों आं लेट जालांगोन होनदों आरो बगिया जोंना बिजावजालिया ओमफ्राय आंथ' 23 थारिखआवथ' बन्द' ना मा आं मिथिया जायखिया आं खबरबो लाथ'वाखैमोन ओइदिनखालि 4 सेटारडेबोनो आरो मा होनो नेताजि दिबस नामा बिनिबो बन्द' जाहैदों दा बे 2:35 लास्ट बे सुइच अफआनो सुइच अफ ओमफ्राय उनाव न'आथ' ओरै जोंनि गामिनिफ्राय जेनेबा आलदा लुनानै थानाय जाबाय नालाय ओमफ्राय न' खाथिनिया मोनाहोलां लाइट होयि नुनायखाय ओमफ्राय खबर लाबाय आरो बेना जोंना बिबोना गारिबो सालायोमोन नालाय दा बिदिनो लेट जायैनो ओमफ्राय हरनि 12थासिम नेबाबो सौफैयाखै आरो मानसिया फैनांगौ बियो जेरावखि थाया मानो इमान मोजां संसार मोनजादों बिसोरो बिनि फिसाया थाखा फैसा गावनोनो गथायफैजोबो आरो फिसाजो सासे दङ रिसिमा ब्रह्म 6आव फरायनाय 9 बोसोर जाबाय नामा 5आव फरायनाय दा बियो गथ'आबो मिन्थियाखै हस्टेलावसो दोनहैयो ब्रह्म मिसनाव ओमफ्राय गथ'आ मिन्थिबाथ' मा जागोन जोंबो मिथिया दा बिबोनाङाबो आंना बिराद दुखु दाहायाव दङ बिमा बिफा हालाय हाफाय जाजोबनानै दङ ओमफ्राय मानो बिदि गारनानै थांदों जोंबो बुजिनो मोना ना सोरबाफोरसो रायलायो बेखौबो जों थाल मोनाखै दा जेरावखि थाया मानो बियो जोंनि न'सिम फैफिननांगौ आरो